खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मस्जिदआव अमा बेदर गारनाय जाथायखौ लोब्बा लानानै सासे सुबुंखौ हमबाय। गुवाहाटी रेल स्टेशनाव आरपीएफआ साथाम गथ'साफोरखौ बोखांदों। फानेरि बियाव बाथौ महासभानि जोंनि समाज मावथांखिजों गामि दावबायनाय। एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों। आसामाव गिर मोसौखौ लानानै दान्थे बिदान्थे सोलिदों। तामुलपुर जिल्ला थाखोनि बडोलेण्ड CM काप 2025 जोबथा बादायलायनाया थुंगेबाय। गुजरातआव दालां बायस'नानै गोबां गारिफोरा दैमायाव गोग्लैलांदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिराङाव सोरखारि बिथांखिफोर मावफुंनायखौ नायबिजिरदों। बिलासिपारानि एवेक्सनाव पुलिसखौ अन्थाइ खुबैग्रा आरो बुलडजार बुख्रेबग्राफोरखौ हमनो जागायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि फानजाबारिनि मस्जिदआव अमा बेदर गारहरनाय जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ सासे सुबुंखौ हमबाय। दिसपुर पुलिसआ हमदों मृत्यु पवन पाठक मुंनि सासे लाइमोनखौ। हमजानाय लाइमोननि न'आ बरपेटायाव होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि गंसे मस्जिदआव सिनाय मोनि स्कुटिजों फैनानै अमा बेदर गारलांदोंमोन। फानजाबारिनि फखरुद्दीन आली आहमेद लामायाव थानाय मस्जिदआव गालांदोंमोन अमा बेदरनि थफ्लाखौ। बे गासैबो जाथाया CCTV केमेरायाव सेबखांजादोंमोन। बबेखानि अमा बेदरनि थफ्लाजों लोगोसे सासे सिख्लानि फन नाम्बारबो दङमोन। बोखांनो हानाय फन नाम्बारनि बिगोमा निउ गुवाहाटीनि सिख्लाखौ दिसपुर पुलिसआ जेराबो खालामदोंमोन। नाथाय सिख्लाया बेनि बागै जेबो गुमुर गैयामोन आरो बै सिख्लाजों सोमोन्दो गोनां सोरबा लाइमोना बे हाबाखौ मावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय मृत्यु पवन पाठकखौ पुलिसआ हमनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। रिपर्ट बायदिब्ला मृत्यु पवना सिगाङाव बै सिख्लाजों सोमोन्दो दङमोन आरो सिख्लाखौ मुं सुनो एबा बदनाम खालामनो थाखाय मस्जिदआव अमा बेदर खुबैदोंमोन। गुवाहाटी रेल स्टेशननिफ्राय रेलवे प्रोटेक्शन फोर्सआ साथाम गथ'साफोरखौ बोखांनो हादों। बोखांनो हानाय साथाम गथ'साफोरनि गेजेराव सानैया हिन्जावसा आरो गुबुन सासेया हौवासा। दिनै फुंनि 11 रिंगासोआव गाज्रि हालोदाव बोखांनो हायो साथाम गथ'साखौ। रिपर्ट बायदिब्ला कामाख्या रेल स्टेशननि जेनेरेल वाइटिं हलनि साखाथियाव 1 नं प्लेटफर्मनिफ्राय बोखांनो हायो साथामबो गथ'साखौ। बबेखानि बोखांनो हानाय गथ'साफोरखौ लक्ष्मी राय 16 बोसोर, निरुपमा राय 17 बोसोर आरो मुबारक हुसेन 13 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला हिन्जावसा गथ' सानैया धुबुरी जिल्लानि काजिगाव पुलिस थाना बेन्दोंनि जलदाबा पार्ट 2 गामिनि आरो हौवासा गथ'आ क'क्राझार जिल्ला सौधारानि। गथ'साफोरा गुवाहाटीयाव बेरायनो फैनो साननानै मिथियै रेलगारियाव गाखोदोंमोन। बेबायदिनो बिसोर गुवाहाटीयाव सौफैयो होननानै पुलिसनि सिगाङाव फोरमायो। उननि समाव बोखांनो हानाय सानै हिन्जावसाखौ रेलवे चाइल्ड लाइननो गथायनानै होनाय जायो आरो जालुकबारि चिल्ड्रेन्स हमाव दैथायहरो। बेबायदिनो हौवासा गथ'खौबो फाथासिल आमबारि चिल्ड्रेन हमाव दैथायहरनाय जायो। सिजौआरि फोरोंथाय, राङारि सांग्रांथि, गुन गोनां सोलोंथाइ होनाय, समाज बेरेखा होबथानाय, आखल आखु दानाय, हाबा हारिमु लाबोफिननाय लोगोसे उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि 35 बोसोरसालिया जथुमा खुंगोननि सायाव सांग्रांथि लाबोनाय बायदि आयदाखौ लानानै फानेरि बिया बाथौ महासभाया गामि दावबायनाय हाबाफारि मावफुंदों। गामि दावबायनाय हाबाफारिखौ सोलिफु बोसोर 2025 मायथाइनिफ्राय 2027 मायथाइसिम फानेरि बिया बाथौ महासभानि सिङाव थानाय गामि समाजफोरनि थाखाय लानाय जादों। बे मावथांखिखौ लानानैनो थांनाय 8 जुलाइ मैया उदालगुरि जिल्ला फानेरि बिया बाथौ महासभानि सिङाव थानाय साहा गेजेरकुसि गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलाव गुबैयै खुंजानो गोनां उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि
35थि बोसोरसालिया जथुमा आरो 15थि फानेरि बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाखौ जथायै फानेरि सोमलिगुरि गामियाव फैगौ 2026 मायथाइयाव खुंफुंनो थाखाय थांखि लानायजों बानजाय आफादबो दानानै लानायखौ नुनो मोननाय जायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिमोनखौ लोगोआव लाफानानै एबसुनि मोनसे थान्दै हानजाया मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ गोदान दिल्लीनि कृष्णन मेनन मार्गआव थानाय बिथांनि थाग्रायाव मंगलबार खालि लोगो हमहैनानै सावरायदों। लोगो हमहैनानै नखर मन्त्रिजों सावरायहैनायनि गुबै थांखिफोरा जादों बिटिआर गोरोबथानि 4.3 दफा बायदियै फैगौ 21 जुलाइनिफ्राय जानो गोनां गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनावनो आर्टिकल 280 नि 125थि सोदांनाय बिलखौ बारहोनाय। बिटिआर गोरोबथानि 6.1 दफा बायदियै कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरनो हाजोआरि मोनथाय एसटि स्टेटासखौ मोनहोनाय। बिटिआर गोरोबथानि 3.1 नि साब क्लज 1 दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ दाबि बायदियै आबुङै सोसननाय। रन्जन दैमारिखौ लाफानानै जेलाव थानाय सा6 बारग' एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय दिहुनथारनाय। बिटिआर गोरोबथानि 10.1 दफा बायदियै मिरु आरो आसाम सरकारा 1,500 कौटि रांखौ हरनानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एनआईटि नेरिम्सफोरजों लोगोसे एनेक्सार 2, 3 आरो 4 आव थानाय प्रजेक्टफोरखौ थाबैनो गायसननाय। बिटिआर गोरोबथानि 10.2 दफा बायदियै पारामिलिटारि आरो आर्मियाव बर' लाइमोनफोरखौ सोसननाय गासै मोन6 दफाफोरखौ लानानै गोथौ आरो गुवारै सावरायलायनाय जायो। गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि उनाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ थाबैनो मावफुंगोननि खोथाखौ होदों होननानै एबसुआ मिथिहोदों। मंगलबार खालि सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारिया बाहागो लादोंमोन। आसामाव आथिखालाव गिर मोसौफोरनि सोलिबाय थानाय बिगोमानि दान्थे बिदान्थेया मोनसे सोमोनांथाव महराव नुजाथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कामरुप जिल्लानि सानसारिनि थागिरि बसन्त सरनियाया उदालगुरि जिल्लानि भेरगावआव थानाय प्रसन्ना राभानि न'आव मोननाय गिर मोसौफोरनि नंगुबै बिगोमा नङा। गिर मोसौफोरखौ बसन्त सरनियानि मुङाव नङालासिनो दिपज्योति काश्यपनि मुङावसो बायनाय जादोंमोन होननानै फोरमानलाइखौ नायबिजिरनायाव मोननो हादोंमोन। थांनाय 2022 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बसन्त सरनियाया आरो दिपज्योति काश्यपआ लोगो नांनानै गुजरातनिफ्राय गासै 32 गिर मोसौफोरखौ बायनानै लाबोदोंमोन। बबेखानि रोगानाय आरो बायनाय खाख्रिफोरनि बायदिब्ला मोसौफोरनि गुबै मावख'आरि बिगोमाया दिपज्योति काश्यपनि मुङाव गासैबो रेबथुम जानायसोमोन। बेराफारसेथिं सरनियाया गावहाबो मोननांगौ बाहागो बायदि गिर मोसौ दङ होननानै दाबि खालामनानै माखासे फोरमानलाइफोर लानानै उदालगुरियाव नुजाथिहैदों। दिपज्योतिनाव गासैबो आयेनारि बिगोमानि फोरमानलाइफोर दङब्लाबो बसन्तआ मा 32 मोसौफोरनि गेजेराव गासै मा 12 मोसौफोरा गावनिमोन आरो बेनि थाखाय नोगोद 6 लाख रांबो होदोंमोन होननानै दाबि दैखांदों। आथिखालाव बे जाथायनि दान्थे बिदान्थे आयदाया बांसिनै जेथो गोनांसिन जादों आरो मोसौफोरनि आयेनारि बिगोमा आरो राननायनि बागै दासिमबो गोनो गोथो नुजाथिदों। बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय खुंजानाय तामुलपुर जिल्ला सिएम जोलुर बादायलायनाय हाबाफारिया थुंगेबाय। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाहोनो बिटिआर हालामनि मोनफ्रोम जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सिएम कापखौ 2025 नि जोलुर बादायलायनाया मंगलबार खालि थुंगेबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय काटरबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सिएम काप 2025 जोलुर बादायलायनाया जोबथा बादायलायनाय। जोबथा गेलेनायनि बराय बिबुंथिखौ लाखियो तामुलपुर बिधान सभा एमएलए जलेन दैमारि आरो गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बर'नि आगोमा मुलुगनां जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया। बे जोबथा बादायलायनायखौ गरेस्वर बियाब आरो दारांगाजुलि बियाबनि गेजेराव गेलेयो। गरेस्वर बियाबा दारांगाजुलि बियाबखौ 2-1 गलनि फारागथिजों फेजेननानै गरेस्वर बियाबा देरहासार जानो हायो।
बे जोबथा बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जायो गरेस्वर बियाबनि गेलेगिरि कैलास बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोन10 महकुमा थाखोनि गेजेराव देरहानो हानाय गरेस्वर हानजाया तामुलपुर जिल्लानि जानानै फैगौ 11 जुलाइआव दतमानि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्लाजों गेलेगोन। बे बादायलायनायाव बाहागो लायो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा डक्टर धर्मनारायण दास, तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि बिबानगिरिफोर, बिजेपिनि बिबानगिरि, तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय इउपिपिएलनि बिबानगिरि, माहारियारि फरायसा हानजा, समाज सिबियारि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। गुजरातनि आनन्द जिल्लायाव बुधबार फुङाव महिसागर दैमानि सायाव लुनाय राजा लामानि गम्भीरा मुंनि गंसे दालांनि मोनसे बाहागोआ हरखाबै बायस'दों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया फुंनि 11:30 रिंगासोआव जादों आरो बायस'नायनि जाहोनाव माखासे गारिफ्रा दैमायाव गोग्लैलांदों, जायनि जाहोनाव 3 सुबुङा जिउ खहा जानांदों। बे जाथायनि उनाव दासिमाव गोबां दावबायारिफ्रा दालांनि फारनैबो बाहागोआव नांथानानै दङ। दालाङा बायनानै दैमायाव गोग्लैलांनाय समाव दालां सायाव गंनै ट्राक आरो गंनै भेन गारिफोर दङमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। भद्रा पुलिस इन्सपेक्टर विजय शरणआ बे जाथायनि बागै रोखायै फोरमायथिनायजों लोगोसेनो गासै 4 सुबुंफोरखौ रैखा खालामबाय होननानै मिथिहोदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै चिरां जिल्लायाव दावबायदों। चिराङाव दावबायनाय गिबि मन्थ्रिया दिनै काजलगावनि जिल्ला बेंगिरि मावख'आव मोनसे रिभिउ मेल खुङो। अरुणोदय 3.0 मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान, मुख्यमंत्री आत्मनिर्भर आसाम अभियान आरो आसाम सरकारनि गुबुन गुबुन फ्लेगशिप बिथांखिफोर मावफुंनाय, रेशन कार्ड राननाय बायदिनि सायाव गुवारै नायबिजिरो गिबि मन्थ्रिया। बबेखानि चिरां जिल्लायाव अरुणोदय 3.0 आव गोदानै 6,000 मुलाम्फागिरिफोरखौ सरजाबगोन। मुख्यमंत्री आत्मनिर्भर असम अभियानाव 1,200निबो बांसिन लाइमोनफोर आरो महिला उद्यमिता अभियानाव 1,200निबो बांसिन लाइमोनफोरा मुलाम्फा मोनगोन होननानै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रिपर्ट बायदिब्ला मुलाम्फागिरिफोरनि फारिलाइ आबुं खालामनो आरो बै बिथांखिफोरनिफ्राय नागारजानाय सुबुंफोरनि सायाव जर'खायै नोजोर होनो थाखाय गिबि मन्थ्रिया जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया चिरां जिल्लानि फोनांजाबनाय थासारिनि सायावबो नायबिजिरदों आरो साम्फा दैमानि सायाव गोदानै दालां लुनाय जागोन होननानै फोसावदों। बबेखानि चिरां जिल्लायाव फोनांजाबनायखौ साबसिन खालामनो थाखाय आसाम माला प्रजेक्टनि सिङाव गोदान लामाफोर बानायनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावो। मख'नो गोनांदि दिनै गिबि मन्थ्रिनि रिभिउ मेलाव केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी, जायगानि एमएलए, इएम, जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बिलासिफारायाव पुलिसनि एक्शन। एभेक्शननि उनाव पुलिसनि सायाव गाग्लोबग्रा दुथांफोरा रावबो बारग'नाय नङा। दुथांफोरनि सायाव पुलिसनि एक्शना दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंनिफ्रायनो धुबुरी पुलिसआ माखासे सुबुंफोरखौ होसो होसो हमनानै लाबोदों। दुथांफोरखौ सासे सासे सिनायथिनानै हमदों पुलिसआ। मख'नो गोनांदि मंगलबार खालिनि एभेक्शनाव होबथानाय पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैनाय आरो बुलडजार बुख्रेबनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिसआ सासेनि उनाव सासे हमनो जागायबाय। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै पुलिसआ बिलासिफारानि एभेक्शन खालामनाय थावनिनिफ्राय 7 सुबुंफोरखौ हमबाय आरो पुलिसनि अपारेशना सोलिगासिनो दङ। बेखौबो मख'नो नांगोनदि साफराव एभेक्शननि समाव बुलडजारखौ बुख्रेबनानै पुलिस आरो रैखाथि जवानफोरनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन। बे जाथायखौ बिथा खालामनानै दिनै सन्तोषपुर, चरुआबाख्रा, सिराकुटायाव पुलिसआ अपारेशन खालामो आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ होसो होसो हमनाय जायो। बबेखानि एभेक्शन खालामनाय समाव पुलिसखौ अन्थाइ खुबैग्राफ्रा रावबो बारग'नाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो। गिबि मन्थ्रिनि बानबुंथिनि उनावनो पुलिसआ गावनि एक्शनखौ जागायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।